जास्ट द्रामा देखायनायाव मास्टारखा दिपेन बर'आ, बेखौ गोसोआव ला। स्ट्रेटेजि बानायनानै जेबो लाब गैया। This is dirty politics. नोंथांमोना जेखि बुङा जेखि जाया खामानि गैया। बे ओरैनो रायजोफोरखौ आलु बानायनायनि अनगा जेबो गैया। ओंखायनो नोंथांमोना बयबो सांग्रां जानाया मोजां। लाबा लाबनि थाखायल' खामानि मावो। ससियेल मिडियायाव बुङो बर' जाथि, "We are ABSU, we are doing like that." बेबायदिल', जेबो लाब गैया, जेबो गैया। गेरेमसा बिथाङा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ बायदि बाथ्राजों सोंखारिनाय जोङो नुनो मोनदों। बिथांनि बाथ्रा बुंनाया जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बायदि गनायजाथावै बाथ्राफोरजों बिथाङा सोंखारिदों, जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया जोंनि जे बर'फोरनि राजखान्थियारि हान्जाफोरखौ खौसे जानायनि बाथ्रा बुंदों। बे बाथ्राखौनो बिथाङा मोनसे निन्दा खालामनानै जे गोबां बाथ्रा लाबोनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारखौ सोंखारिदों। दा गेरेमसाया बर' जाथिनि मा खामानि मावदों आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मा मोनथिगौ? बिथाङा मैया दाखालि सासे उन्दै गथ' आरो बिथाङा बिपिएफजों सासे इनफ्लुयेन्स जानाय, जे बिपिएफनि सासे दालाल टाइप मानसि। बेबायदि मानसिया जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथांखौ सोंखारिनाया जोबोद दुखुनांथाव आरो निन्दाजनक होनना जों माजिबा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिथांखौ निन्दा खालामो आरो बिथांखौ जोङो दिनै खावलायहरो, समाजाव बेब्रेमाय लाबोनानै बर' जाथिखौ गुरलाय गुजाय खालामबावनायनि सिन्था सरसाखौ बिथाङा लाबोनाङा। दिनै गोबांखिनि बर'फोरनि गेजेराव प्रात प्रतिकात थांबाय। दा दिनै मोनसे सम सफैदों जे खौसे ज' जालायनायनि मोनसे लामायाव फैदों। दा बेखौ सिगांनि बाथ्राफोरखौ जे नबां जाबां बाथ्राफोरखौ सानखांनानै दिनै बियो लाबोनाया खोब निन्दाजनक आरो बियो दिनैनि जेनेरेसननि मोनसे गनायजाथाव बाथ्रा नङा। बेनिखायनो दिनै माजिबा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ जोङो गले गले खावलायदों, ससियेल मिडियायाव फैनानै जे गावल' मबाइल सालायनो रोङो बायदि, गावल' इउटुबाव बाथ्रा बुंनो रोङो बायदि गोदाव सोराव फैनानै बिथाङा बाथ्रा बुंफैनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बर' जाथिखौ खौसेथि जानाय मोनसे इकुवेलिटि बा इउनिटिनि बाथ्राखौ बुंनो थाखाय जोङो खावलायदों। बेबायदि गोदाव सोराव बाथ्रा बुंनानै ससियेल मिडियाआव हगारनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, नङाब्ला बिनि फिननायखौ जोंबो होनो राजि जानानै दङ। गोजोन्थों।